সবাই কথার চলি না সবাই কথার চলি নেই সবাই কথার চলি খা ডাকতে ডাকতে বেশি ইলেকশন মা খাই নেই ডাকতে ডাকতে বেশি ইলেকশন মা খাই নেই जतन फायो दाबी चिनी हानि बागै चिनी दफानि बागै जों बरंनो कयो चिनी दाबि रिथन जों बिपिएल कार्ड खलाय रिथन जोंनो ताइ तै रिथन ताइ लामा खलाय रिथन जोंनो जतन खलाय रिथन अबनो जों नायना फायमानि बरक जोंनो गेट ताला रिवो जोंनो बुनानि तगनानि खलायो तामो फैसा सोर सोर खलायो अबनि बागै बरक अब खलायो जोंनो हा बस हाबाबाय जों जनता बायसि बंनो नांगोन बिले नंनि मताम ब्लक म हंगाय पद्दबिल आदि ब्लक अच्छा नंनि समस्या हंगाय रेशन कार्ड नो माने एपीएल नो बीपीएल सनामनानि एबा रेशन कार्ड क्रिनो रेशन कार्ड सनामनानि आबनो नं दाबि ताइ नरंनि दाबि लामा करै लामा नांनाय तै करै तै नांनाय जों ताबं माइरं 50 टाका केजि 40 टाका केजि अब जों साइमिया जों एपीएल बया बीपीएल जों दंखौ रेशनाबो गद समाया जों मुं समाया रेशनाबो अच्छा अच्छा बयजोंनो फ्रिमान दङ जेनि मानना करै आसामनि हाइकोर्ट गुवाहाटी हाइकोर्टनि कैसा बार्डिक दङ जे नर्थ कासारनि आगे ताबो जे नर्थ कासारनि जे तंमानि अटोनमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल आबका एडिसि हापं इलेक्शन खायमानो किन्तु चिनरनि आगिनि जे अर्थनीति रो बर आबनि बागै इनिशिएटिभ लायनि बागै बर अब ताबो त्रिपुरायाव खाय आबक जों खालायनाया इनका कायताय सिक्स सिडलनि रायदा तै खायके एडिसि अथॉरिटी जे मॉनिटरिंग कमिटि खालायमानि खायरिमानि इलेक्शन ऐसा पर्यंत बरंग अमनो तुई खाइमानो तो बरनि माध्यमे आसे आसे साल कलमा चंगि फंके ताबो हठात खाइ ताम खाइ कोनाबा ताम खाइ बर बेनिफिशियरी मुलिस खाइकेबा ताम खाइ नि जत बेनिफिशियरी मु बरनि माध्यमे सबनि माध्यमे तिनि जे बर खाना नायो जे और एकजन ताबो बीएससी चेयरमैन गत 5 বছরनि बागै चंगजमन पाइ थांका बरनि पिरियड करिका बो इलेक्टेड मेंबर बया बरनि माध्यमे तिनि बर अवैध भाबे खाइ और बेनिफिशियरी को खाइना नाय दं जों केबनो अवैध भाबे खाय और बेनिफिशियरी सिलेक्शन खाइना रेगला और जनप्रतिनिधि दङ एडिसनि जनप्रतिनिधि दङ और निनि विधानसभानि जनप्रतिनिधि दङ और तिनि विलेज कमिटिनि मॉनिटरिंग गवर्नमेंट बा एका सार्कुलार रिमो नोटिफिकेशन रि कर संजाक दङ बनि माध्यमे खलाय दिने बरनो खबर दि किन्तु बर केबनो खबर याव चुपचाप खायै बर किसु बरनो सायै गाबाबो खलाय जगै दङ जों मना खाइनानि रेगला केसा ता ब्लक रक दंमोन जे एडिसि एरिया तो ब्लक रक खुलुकमैया नमतो चिनि चापाया बारासि बर रखमनि के महे ब्लक बिसिं तिनो चिनि जे माथाय चापनाय बागै जों तिनि जे असुक साtung तुtung कुटुं गब बसा लाय बा गोबां मास बिसि सिगां जों जे सेगै जाजागै दंमोन ब्लक बिसिं गो ब्लक तो जोंनो चिन्तिब्रा सारनि जाथासि सेगै दं नों ताम सानाय ब्लक बिसिं ब्लक नि इंगाकाय ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउन्सिल अंका सबजोनालिटी सलिना नायमोन किन्तु और फोर्सफुली जोरपूर्वक और ब्लक खायै बरंग सलितो बेकाय और तो सबजोनाल चिन ऑफिस दङ एडिसनि ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउन्सिल नि बेकाय अमो जेता 6 सिडलनि रायदा तै अमो फुल फिल खलाय जाय रायदा माने और चर्चा खलाय जाय ता रायदा न
एक्सारसाइज खाइजे पावर एक्सारसाइज खाइजे बागमनि चलि दङ तबे जों टिप्रा माथा बुबागरे तिखांबे खमता फाइमानि यागले जों अमो इनिशिएटिभ नाय दङ एबा आबुनि बागैनो टिप्रा सारंनि बागै गेटार टिप्रा लेन नांगौ जों आलादा हासते नांगौ चिनि अमनि बागैनो एबं जों किसुदिननि बिसिङनो चिन बुबागरा फाइमानि यागुलनो चिनि पार्टीनि प्लेनारि उंनाय आबुनि परेनो जों सारा टिप्रा खुलैयै जों को मुभमेन्ट खालायनाय चिनि मानथायनि बागै एबं बुबागरा ब चिनि अ रामचन्द्र काटो ब निजेबो फार्स्ट आगिबो जों सिएबिनि सभा खाइफोरबो अ रामचन्द्र काटो पहिला फायो अर हिम पायो एबं क्लाबो पहिला सभा खाइनायनि बागैबो आंबो बयकक सालायका अरनो ब फाइनाय जों खाख्लायो अर जाकु सुंको खाइमानि जों एमएलए अफिस बो खलगरिका आबुनि माध्यमे जों जनगणनि अभिजुग खालाय दङ अनेक जायगा जों फ्राउडिं लेटार रिका तिनिबो गोबांमा जों रेगुलारनो चिठि दङ तिनि बचिनि आमचाइनि गोबांमा कोन तिनिबो डीएम तिनि गकुमा र हजाका तिनि चिठि र हजाका Jadi saya nong kibui edisin no 62 motor bed edisin no kibui sengya zat samungsi klaimia samungsi klaimia boro piaba tini ang oro nukha boro sengya zat klaidong ngatam sanai tibra saru ko no kabang ma mohai blok no tin boro na omono जों को अमनि बागैनो जों इनिशिएटिभ नाय दङ मुभमेन्ट खाइनाय जों मुभमेन्ट याकारि रियाको बेकै ताबुक सबसे बेसि गएको खुंमानि जराव मुभमेन्ट खाइमानि वातिबो वाया गो समय जों किसा चिनि बरंनि जार मुभमेन्ट खाइनानि बरंनिबो जों वानसुगिनो तिनि आहायपानो जों इच्छा करिफानो जों तिनि आसे सातुं कुटुंब चिनि बरंनि मानथायनो सेबलाजाक दंमानो जों सानानि बागै तिनासो बरनो तुबै जों आ ब्लक जों मा फाइया हामबाय